खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ 17 जानुवारियाव गाहाय मन्थ्रि बिथांनि नुजाथिनायाव 10,000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसाना दिन्थिफुंगोन। गुवाहाटीनि सुरुसुजाय स्टेडियामाव 10,000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसाना जारिमिन सोरजिगोन। मख'नो गोनांदि शिल्पी दिवस थामहिनबा ज्योति प्रसाद आगरवाला बिथांनि थैनाय सान 17 जानुवारियाव गुवाहाटीनि सुरुसुजाय स्टेडियामाव 10,000 बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंगोन। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव बे बाथ्राखौ मिथिहोदों आसामनि हारिमु मन्थ्रि बिमल बरा बिथाङा। 2026 मायथाइनि जानुवारि 1 अक्ट'निफ्राय 30 जानुवारिसिम रड सेफ्टि मन्थजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला DTOआ सांग्रांथिखौ जागायबाय। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बरसला बियाबनि थेलामारायाव गिबि मन्थ्रि बिथांनि आइजो थुलुंगागिरि बिथांखिनि चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लादों। बिनि आगु बिथाङा तेजपुर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि लांगोनायाव तेजपुर सुपार स्पेशियेलिटि देहा फाहामसालिखौ अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे कर्मवीर चन्द्रनाथ शर्मा सरकारि मडेल ग्रेजुवेट कलेजखौ अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों। बेजों लोगोसे बिथाङा सरुकाहाट मिनि स्टेडियामखौ बेखेवनानै होबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार मासिखौ लानानै दावहा फरायसाफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोमजिदों। क'क्राझार जिल्ला BSUआ गोदान रेजिस्टारफोरखौ बरायदों। गुबुन फारसेथिं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव खुद्रिसारनाय बेरेखा दिन्थिफुंदों फरायसाफोरा। कार्बि आलं जिल्लानि हावराघाट 1 नं बेलगुरि मुन्डा बस्तियाव दायना दायनि साजायनानै बुथारनाय जाथायखौ बिथा खालामनानै पुलिसआ सा 18 सुबुंफोरखौ हमबाय होनना खौरां मोननाय जादों। खोमसि फोथायनाय आरो दायना दायनि सन्देहजों जोबस्रांनाय गामियाव IGP अखिलेश कुमार सिंह आरो कार्बि आलं जिल्लानि SP पुष्पराज सिंह बिथाङा दावबायहैदों। जाथायनि सायाव सांग्रांथि लाबोनो खावलायदों ओनसोलनि थागिबि आरो आदिबासि फरायसा आफादा। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माखौ 3 आरो 4 जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरकुसला MV फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजागोन। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माया। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि तेलिपारा टल गेटआव दुंहाव थासारि सोमजिदों। ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां लाखिनायनि अजदनि जाउनाव थासारिया दुंहाव जादों होनना खौरां मोननाय जादों। हादोरसानि बायजोनिफ्राय फैनाय मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखा रां दाबिनायनि सायाव दुंहाव थासारि सोमजिदों होनना मिथिनो मोन्दों। रां होनो हायैनि थाखाय गुन्डाफोरनि मोनसे हान्जाया ट्राक सालायगिरिफोरखौ गाग्लोबदों होनना खौरां मोननाय जादों। बे गाग्लोबनायाव ट्राक सालायगिरिफोरा गोब्राबै जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि बानजायनायाव रुंसारि कनकेश्वर नार्जारि बिथांनि 83थि जोनोम सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारि बिथांनि 83थि जोनोम सानखौ आथियाबारि तिनिआलि लोखनाबारि रामफलबिलाव फालिनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि जायखिजाया खैफोदनि समाव अलखदनि थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ गिनानै थाग्रा आफाद नङा होनना दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। खैफोद अलखद जि थासारि फैया मानो जोंखौ जाय जेरै गादबनो नागिरा मानो दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे सक्ति आरो सक्तिशालि आफाद सा सानजा भारताव मुलुगावनो बर' माहारिखौ लिड खालामनानै बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनाया बड'फानि लिभ एन्ड लेट लिभ आदर्शजों आरो गेरेमसा माहारि दानायनि आदर्शजों जोङो दिनै लामा हान्थिगासिनो। कुनु कारनाव एबसुनाय बे सक्तिया माने कुनु परिबेसाव जिरायनानै मेंनानै बानानै गिनानै थाग्रा आफाद नङा। आं बे खोथाखौनो स्पष्ट बुङो आरो कनकेश्वर नार्जारि बानेस्वर बसुमतारी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गरेन्द्रनाथ बसुमतारी बिथांमोननि जि लिडारशिप बे लिडारशिपआ जोंखौ जेब्लायबो इन्सपिरेसन होयो।
बावैसो जोङो 31 तारिख डिसेम्बराव 2025 नि जोबनाय सानखालि जे दुखुनांथाव आरो सहायथावै जे मोनसे परिबेस जों नुबाय जे बड'लेण्डनि आरो सोनाब आसामनि मोनसेया जाबाय गोदानै गायसनजानाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो मोनसेया जाबाय प्रेस्टिजियास बड'लेण्ड आन्दलनजों सोरजिजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनि रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ अन्याय भाबै कुनु बेसिस कुनु भित्ति गैयाबासिनो राजनैतिक षड़यन्त्र आरो आक्रोशनि थाखाय BL आहूजा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर गणेश वारि बिथां सानैया बे सानै रेजिस्ट्रारखौ गावनि रेजिस्ट्रारखौ जेरैबायदि रिलिज होबाय बियो मालाबाबो गनायथावना नङा आरो बेखौ जोङो टटेलि आरो स्ट्रंलि जोङो रिजेक्ट खालामो कन्डेम खालामो आरो बे रिलिज अर्डारखौ उथायना लानो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो फोरमायखांबाय आरो बिनि थाखाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनो आवाज दैखांनो थाखायबो जोङो रेडि होननानै जोङो फोसावबाय कारना जाबाय जे बिथांमोना कुनु दाय गैयाबासिनो कुनु भित्ति गैयाबासिनो कुनु बेसिस गैयाबासिनो बिथांमोनखौ रिमुभ खालामनाय जादों आरो जों बिनि जुदि फेक्ट फाइन्डिंखौ जों जुदि नायोब्ला नुयो जे 29 नभेम्बराव बड'लेण्ड जे BTCनि जे सेक्रेटारि बे सेक्रेटारियाव मोनसे जाथाय जानानै थांदों आरो बे जाथायनि फिन जाथाय महरै BTC माने एग्जिकिउटिभ काउन्सिला रिजुलेसन लादों आरो रिजुलेसनाव लिरदों जे बिथां सानै रेजिस्ट्रारा गावबा गावनि डिउटिखौ डिस्चार्ज खालामनो हायाखै आरो स्टुडेन्टखौ डिसिप्लिनै मेनटेन खालामनो हायाखै व्हाट डु यु मिन बाय discharging duty and maintaining the discipline of the student who is responsible मोनसे इन्स्टिटिउसनाव प्रिन्सिपाल थायो हेडमास्टार थायो भाइस चेन्सेलर थायो बे इन्स्टिटिउसननि मालिकआ हेडआ सोर भाइस चेन्सेलर जुदि स्टुडेन्टनि डिउटि डिस्चार्ज खालामनो हायाखैबा डिसिप्लिन खालामनो हायाखैबा दायनिगिरिया भिसि सानैबो भिसिया जागोन वाइ माने रेजिस्टाराथ' उननिसो पार्ट दा बेखायनो बे जाबाय मोनसे राजनितिक आक्रोश आरो बेखायनो जोङो खावलायदों जे BTC जि काउन्सिल दङ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांमोना बे खोथाखौ सानफिननांगौ जे सुबुं बसुमतारी आरो डिमासा दैब्रां मुसाहारि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बर' जातीयताबाद बर'नि राव थुनलाइ बर'नि सोलोंथाइ आरो क'क्राझारनि थागिबि हिसाबै बड'लेण्डनि थागिबि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै बिथां सानैया जि मोनसे हारि दानायाव जि कन्ट्रिबिउसन होदों बिथांमोना जोंनिनो भाइ जोंनिनो बिदा जोंनिनो फोरोंगिरि आरो बिथांमोनजों सोरबाया राजनितिक भाबै सुर आरो आक्रोश थानांगौनि कुनु जुक्तियानो फैया दिनै न'खरावबो पलिटिक्स गामियाव पलिटिक्स समाजाव पलिटिक्स जुदि एडुकेसनेल इन्स्टिटिउसनाव पवित्र सोलोंथाइनि जि मन्दिरावबो जुदि पलिटिक्स जायोबा बर' हारिनि फिउचारा बहा जाय इन्स्टिटिउसनाव माने हाइस्ट एजुकेशन जेराव मास्टार डिग्री लानाय जायो जेराव PhD माने बेयाव डिग्री लानाय जायो जेराव रिसार्च जायो जेराव स्कलारफोर दङ बे इन्स्टिटिउसनखौनो जुदि आक्रमण खालायोबा राजनैतिक षड़यन्त्रनि बलि हिसाबै नों जुदि साजायोब्ला बेयो बेसेबां मोजां सिन्तानि खामानि आरो बेखायनो आं खावलायगोन दिनै BTC काउन्सिल बे सरकाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय सरकाराव संग्रामि नेताफोर दङ सोरबा बुद्धिजीबीफोर दङ थुनलाइगिरिफोर दङ आरो बिथांमोनाबो साननांगौ जे संग्रामजों फैनाय मानसिफोरा संग्रामाव थाबोफानाय जोंनि फंबायफोरखौ जोंनि बिदाफोरखौ मान मर्यादा सन्मान होनानै जेब्लाबो हाबा मावनांगौ बेबायदि कनस्पिरेसि खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो लाजिथाव आरो बेयाव जायफोरखौ गोदानै दायित्व होनाय जादों जों नुयो आं पार्सनेलि रावखौबो टार्गेट खालामनो नागिराखै जे सोरबाया सोरनिबा पस्टखौ मोननो लुबैनानै बा बबेबा पस्टखौ लानो लुबैनानै बेबायदि राजनैतिक षड़यन्त्रनि बलियाव सानै रेजिस्ट्रारखौ होखारनाय जादों नामा बेबायदिसो जों नुयो दा बेखायनो बेखौ रिथिंक खालाम बेखौ उइथड्र खालाम आयेनगत भाबै बेयो मालाबाबो एक्सेप्टेबल नङा
खारन जुडिसियेल इनकुवेरि होदों जों नुबाय खिन्थु बे जुडिसियेल